आयै फिसा सानैल' जागोन होननानै थांबाय नोङो दासिमबो न'आव सफैफिना 7 सान जालांबाय दाबो सफैफिना मा जाहैखो हायाथ' हासार गोनांथारलै बिराद मोजां हा बिनिफ्राय आं ओरै लानोसै प्लटखौ नोंसोर ओरै लालांदो बावनो राननोसै ओमफ्राय ओरैथ' लाखाबायनो माने बाउन्डारा बिगुमा ओंखारखाबाय दा जोंहा ओरैजाय मोनाखै नालाय ओरै लानोसै दिलै जायो ओरैखौ लाखाजोब्बायबा जोंहा ओरैखौ लाइन लाइन मोनबानो जाबाय नङा होमबा औ हाले एखे जोबखाना मा जाम्बा जाम्बा जालाबायखोब्रा औ बे थुलायालाय मा जाफालाबायसो फाग्ला जाबाय फाग्लालै हादान सिफायनो फैनाया बिदि बोरै जानांगौ नोंखौथ' नोमाया नेगासिनो दं न'आव दाख्लैनिफ्रायनो थाङाखैनो मा फाग्ला जालाबायखो बे थरलायाथ' थरला मा जाफायखो बेबो फाग्लालै बिसोर मानसिफ्रा मानसिखौ सिनायाखै खेलायदों बहाय नोंसोर बायदियाना आंनि थाखाय सिफ्लेगासिबो नङा मिथिबाय नोङो ओइ सार बिदि नङाब्रा बिदि नङालै सार बिदि नङाब्रा खेलायदों हा खेलायदों आंखौ थालगिया सानदों नामा नों हा बेबायदिखौ आं गेलेबोखानाय मानसि मिथिबाय नोङो हा बे सिलायाव थानाय गुलिनि बेसेना बेसेबां मिथिगौ नोङो हा नोंनि जिउनि बेसेननिख्रुइ बांसिन मिथिबाय नोङो नोंनि जिउनि बेसेननिख्रुइ बांसिन आंनि सिलायनि गुलिनि बेसेना नोंखौ गावनांगौबाथ' आंहा लससो जाबावगोन मानसि बुथारनाया आंनि थाखाय जेबो नङा मिथिबाय नोङो